Hello everyone, GB Vlog YouTube channel नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। गुड मर्निं। दिनै आङो सराइबिल बसखावमोन ना, बसखावआव दंफैयो। सासे आयुर्वेदिक मुलि माने बिफांनि बिलाइ, फिथाइ, बिगुर बायदिसिनाजों मुलि बानायनानै आखाइ आथिं बायनाय बिदिनो बायदिसिना रोखोमनि बेमार आजार जानायफोरखौ फाहामो। गोमोथाव नङा होमबा आदा? बेसे गोबावनिफ्राय ओरैनो सोलिनानै दं बियो? 10 बोसोरसो जाबायना? बुस्थुआथ' जायनो फैयो बेनो मोजां रिजाल्ट मोनलाङो। आंबोथ' स्वयं फैनानै मिन्थिबाय, खननै 2 टाइम्स फैबाय आङो। बिराद मोजां जादों आरो इमप्रुभ जागासिनो दं, नङा होमबा? दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आङो केमेराजों न' बां आरो सुबुंफोर फैनायखौ खिथानोसै, खिन्थु सिङावहाय बिदि भिडिअ लानाय बा भिडिअ रायलायनायनि एलाउड होआखै जोंना बे मानाव गेदेर आदैया। दा बेखायनो आङो नोंथांमोननि सिगाङाव ओरैनो डेक'रेसनखौल' खिन्थालांनो नंबाय। बेयो जाहैबाय गेट मोखां सराइबिल। एलाउड गैयाबाबो आङो दा सिङाव हाबलांगासिनो, केमेरा लानो एलाउड गैयाबाबो। नोंथांमोननि सिगाङाव आङो बे आदैनि मोखांखौ दिन्थिनो नाजागोन, जेरैखि जाया रिकुवेस्ट खालामनायनि गेजेरजोंबाबो। लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो, ब्लगखौ इन्जय खालामलांबाय थादो। गाइसमोन, बे आदैयाथ' सासेया गाहाया खोथाखौ बुंनाय नङा, बे उसुबिदा मोनो। ओरैनो एलाउड गैखायामोन नालाय सिङाव खोथा बुंनायनि, अब्लाबो बिथांनि एसिसटेन्टआ माखासे खोथाखौ खोन्थासिगोन। आच्छा आदै, बियो बेसे गोबावनिफ्राय सोलिनानै दं? जोंनियाथ' बियो खामानिया स्टार्टिंआथ' गाव हारसिङै सिगाङाव सालायदोंमोन, बे 1996निफ्राय। 96निफ्राय बेनिफ्राय सोलिबोयै जोङो 2004आव जों हाबदों। आच्छा। बेनिफ्राय दासिम रानिंआव दंना? ओरैनो बेखौ खोथा बेसे गोजानसिम खोनाहैनानै दं जेनेबा? बेखौ खोनानाय मथेयै माने खोनानोल' नङा, माने जोंनि आखाइयाव आरो नुनायजों मावनायजों हाबा मावनायखौ नुनानै खोन्थानो हायो। ओरै साहा भुटान माबा नैबे माबा होनोमोन, जिखुनु बावबाय। भुटाननिफ्रायबो फैबाय, ओरै माबानिफ्राय फैबाय हासिमारा। आच्छा। बेनिफ्राय ओरैहाय
खोलाजों थांबाय धुबुरीनिफ्राय फैदों धुबुरीनिफ्राय ओमफ्राय ओरै सानजाहा थांबाय नागालेण्डनिफ्रायबो फैदों नागालेण्डनिफ्रायबो औ ओमफ्राय कार्बि आंलं आच्छा आच्छा बेनिफ्रायबो फैदों आच्छा आखाइ बायनाय आखाइ बायनाय नागालेण्डआबो आखाइ बायनाय ओमफ्राय औ नागा मानसिखा आच्छा आच्छा कार्बि आंलंना बर' औ बिसोरो जेनेबा खोथाथाय बाथ्राथाय खोनालांनानै मिथिनानै फैदों आरो ना माने ओमफ्राय रिजाल्टआथ' 100% मोजां जायो सियर जायो माने हामजासेया बाव फैबाय थानानै जोंनो जोंनि मेगनजों मावनानैनो आरो मावनो मोननानै हामनायखौबो जोङो मोनफिनबाय ओमफ्राय गावसोरबो जोंखौ बिदिनो साबायखर होलांबाय आच्छा फाहामनो आच्छा हाबाय नोंथांमोनहा आच्छा आच्छा बिराद मोजां बायबो जोंहा होननानै गावसोरनो साबायखर होलांदों आरो आच्छा आच्छा ओरैनोथ' आयुर्वेदिक जोबना पियर मुलिफोरा औ जोंनाथ' खुनु बाव बायनायनिबो गैया ओरैनो बे आयुर्वेदिक गैया जोंनो आयुर्वेदिकआनो बेनो माने बे ट्रेडिसनेल औ औ आदबजों आच्छा आच्छा दा अब्ला नोंथाङा नायगिरि भिउवार्स बिथांमोननिसिम माबा मोनसे बुंनो लुबैयो नामा जायफोर माबाफोर मोनसे जायोब्ला जेनेबा बेवहाय फैनो हागोन बा माबा मोनसे खोथा बुंनो लुबैयो नामा सोरबाफोर जुदि हांख्रायोब्ला बा लुबैदोंब्ला औ फाहामजानो जुदि आसा दङब्ला औ हामनाय हामैया उननि खोथा औ औ जिखुनुथ' फिसाफ्रा हामदोंब्ला जायफ्रा जादों बिथांमोनहाबो हामनो हागौ आच्छा आच्छा फैनो हागोन आरो ना फैनो गोसोआथ' गावबा गावनिसो गोसो जाहैबाय दा बिनि गेजेराव गावसोर फैयोब्ला जोंथ' मावखागोनानो आच्छा दे हामनाय हामनायखौथ' जों 100% बुंनो हाया औ औ मावगोन हाजासेखिनिखौ बेनो औ दे थेंक इउ बेसेबांसिम आवगयखो दे बेथ' बे मा रुम बेयो जेनेबा बे पेसेन्टफोर थाग्रा ना औ बे ओमफ्राय हर लाखिनायनि सुबिदा दं नामा हर लाखिनायनि सुबिदाथ' गैया माने साबेसेखौ हर लाखिनो हानो बेबो बेनो एखे आच्छा आच्छा जेनेबा माबादि पेसेन्टफोरखौ बेबादियाव दोननानै फाहामथाय लायो बेनि पेसेन्टफ्रा जाहैबाय बे ओरै जानजियावहाय बायनाय फेन्दा बायनाय आच्छा ओमफ्राय हान्थु बायनाय आच्छा माने हौवाफोरब्ला बायजोआव एसे मावजायो दा हिनजाव मानसिफोर उसुबिदा ना आच्छा आच्छा रायजो राजाफोरनि मेगनावहाय बिदि दिन्थिनानै मावजाया जाहैबाय आच्छा आच्छा बे हिसाबै बे रुम सिङाव मावनाय जायो आच्छा आच्छा दे मा जिनिस बियो थाबायनो हायैफोरनि आथिं बायग्राफोरनि बिदि थाबाय माने एडजास्ट जानाय बिदि आरो औ ससेखिनिखौ फैनो हाबाय आरो ना मटरसिम लांलाय लाबोलाय डास्टबिन सापर्ट हे बायनायाव बुख्थाबनानै खाग्रा बियो औ औ गय बिगुर ना बिगुर औ आच्छा आच्छा बे डनेसन बक्स डनेसन बक्स नोंनि गोसोबादि जा हायो आच्छा उनाव होलाङो बेनो जायो आच्छा आच्छा कोटपुरा ऐसे शेरपांगुरी ट्रिटमेंट किमान दिन हल এইটোহে ফার্স্ট টাইম না না মোটামুটি 6-7টা হলো নাকি 7টা মনে হয়েছে 7টা লাহে লাহে ইমপ্রুভ হয়ে আছে না আচ্ছা হয়ে যাব আশা আছে মানে না ঠিক আছে দে থ্যাংক ইউ दे होमबा ना मावबाय था खनबेसे जाखो नैजों खनब्रै जाबाय खनब्रै गाहांबाय ना दाफोना देवथियाव थांनायाव दालिगाव गोग्लैदों बांगाल सौख्लायना गालांदों बांगाल आयौ जारलासो थांगासिनो दंमोन थबस्र' बारस'ना होदों ताक्सिनिफ्राय थबस्र' सौख्लायहरदों आंखौ आच्छा नेसनेल हाइवेआव जारलालै बेनिफ्राय हारसिङै खुग्लुबहैबाय आगदा साइडजों गोग्लैबाय आं आच्छा दाथ' मोजां रिजाल्ट जागासिनो दा मोजां फैगासिनो दं दे मथा मथि साक्सेस जागोन आरो दा मोजां फैगासिनो दं दासिम खनब्रै खानानै हरनाय जाबाय आंखौहाय
आं क'क्राझारनि आङो जास्ट सिङाव हाबनानै एसे एनै सोंनाय जादों गाइसमोन नोंथांमोननि सिगाङाव आङो जा हायो बेनि फारसे जेनाखि मोजां हाबा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो लाबोनो नाजागासिनो एलाउड गैयाब्लाबो अनलायनाय आरो रिकुवेस्ट खालामनायनि गेजेरजों एसे हाबनानै एसे रायज्लायनो आरो नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो भिडिअनि गेजेरजों खोन्थानो सुबिदा मोनबाय अके गाइस अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ब्लगखौ इन्जय खालामलांबाय थादो मा सावो दखानावलाय हो बाजै दाउदै ओमफ्राय मालपवा मोनजोबो बिराद गोबावसैलै नोंबो ना बुंखादों बिलाय बाजैया बिराद लाजियो दहाय आङो थाफानाया दखान होयो बेयावनो बिराद गोबाव जाबाय होनबा न'आबो बै खाथियावनोखा नङा औ बिराद नै दखानाव बयबो फैयो दिनै मानसि खम ना दिनै मानसि खम माने मालाबा बुरजा जायो औ बे सुनिबारावल' खम जायो ओमफ्राय दस्रा दिनाव सुनिबार रबिबार खम जायो ओरैनोथ' सुनिबाराव रबिबारावथ' बाद जाहैबायना गिर्जा दं ओमफ्राय बेनि अनगायै गुबुन दिनफ्राव बहुद लोब लोब फैयो ना रिजाल्टआथ' बयबो मोजां रिजाल्ट मोनो आदैखौ मोजांखायसो फैयो औ बिराद दे ओमफ्राय ओरैनोथ' सम्पुर्ण गासिबो आयुर्वेदिक जोबखासो आंबोथ' मिथिबाय औ दे गोनां लोगोफोर एलाउडथ' गैयामोन अब्लाबो आङो खेबहैबाय दसे मोखांखौ मुजाखौ गोजानै खेबनाय जाबाय आदै बे मानगोनां आदैखौ दा ओरैनो एसे खेबनानै लाबोबाय आङो एलाउडथ' गैखाया जा हायो अब्लाबो नोंथांमोना जायफोरनाखि बेवहाय माबाफोर प्रब्लेम जायोब्ला फैनानै फाहामथाय लाफैनो हागोन आरो मबाइल नाम्बाराथ' दङ नाथाय स्क्रिनाव बा डेसक्रिपसनफ्राव लिंक होनायनि एलाउड होआखै मबाइल नाम्बार होनो हानाय नङा नोंथांमोना आंनाव कमेन्टजों सोंहरबाबो आं खोन्थाहरनो हागोन खारन आं बावहाय फैखांनानै अनुभब एक्सपिरियेन्स मोनखानाय नालाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ' लाभ इउ अल गाइस थेंक इउ